जों बुरजानि जिबाय नैबेवहाय नैबेयाव थिफुबाय नंगौ हिनजाव मोजां मोनसिगोन दे मोनबालाय मोजां हो मोनबालाय मोजां फुंनि 3टायाव अमा सिथारगोन जों अमा मानै दङ बादायलायनायाथ' जोंना ग्रुप डान्स दङ वेल डान्स दं सिंगेल डान्स दं जाय फाराफारिबो मोसानो हायो ने फाराफारिबो जायो जाय गोसो लाब्राबो जायो जाय गोसो मोसानो हायो नैबे दखान नै टावार नै बैसागु फांसन खालामदों दासो नायफैनो मोनदों आंहा टाइमानो सोलाबथारसै र' नायनो माबायदि हाब खामानि मावनानै नोगोद मेंना उन्दुलायबाय नै बेस्रा नोगोद मावोलै नैबे सेंग्राया नै खामानि मावनानै मा बानायखो औवा दानदों आङो फुंनिफ्रायनो औवा दानबाय औवा बेखौ माप खालामना होबावबाय आङो ट्रिपाल खोंबाय आङो नैफोरखौ ने माया दिरुंखौ साबावबाय ए नैबे आखाइ थिफुलायखाबाय गाबोन लांफैनांगौ नामा आखाइ थिफुनायखौ आखाइ थिफुलायखाबाय नै नायनो ओरै जों बुरजानि जिबाय नैबेवहाय नैबेयाव थिफुबाय नंगौ हिनजाव मोजां मोनसिगोन दे मोनबालाय मोजां हो मोनबालाय मोजां बुंहरदोब्रा नोंसोर पाब्लिकफोरनि अननाय सायाव जासिगोन बे नायना हरनो हागौ जि मोजां साजायबाय ने नै एबार नै हैलाय ओरै नै मोनायावनो नङा फांसना जोंना नैबे सानाव मोनायावबा लाइट होजाबाय मोजां नुबाय ने लादाय बेलुन खाबावगोन नै गाबोन नागासिगोन नै आंहा दासो सफैदों सोलाबा टाइमानो नायफैबाय आं नै सेंग्राफ्रा मावबाय बिरादनो जोब्बाय मेंबाय बेस्राफ्रा खस्थ' खालामबाय नै जि मोजां सेंग्राफ्रा मा दंनो लादाय प्रग्रामा गाबोन औ जोंनाथ' जोङो बाहायो फुंनि 3टायाव अमा सिथारगोन जों अमा मानै दङ ओमफ्राय बेखौ जोङो बादायलायनायफ्रा माबायदि बादायलायनायाथ' जोंना ग्रुप डान्स दङ वेल डान्स दं सिंगेल डान्स दं जाय फाराफारिबो मोसानो हायो ने फाराफारिबो जायो जाय गोसो मोसानो हायो प्राइजफोरबो दं बेसेबांनो प्राइसआ दा लिस्ट खालामदों आरो ना नोंनि मिन्थिनायाव बेसेबां मिन्थिनाय बायदियाथ' 2,000 5,000 7,000 बेसेबां आं बिदिखौ मोजां मोनथिजोबदालै आरो दा जायखिया प्राइज एसे होदों नो प्राइजखौ प्राइज दं होननाय खोनादों नों मोसाया आंथ' दस्रायाव मोनदों आं बिबाना आं मोसाथ'नो हानाय नंला नोंसो मोसानांगौ